दासिमबो गोबां डेलिगेट बिथांमोना नुजाफैयाखै पेन्डेलाव बेनिखायनो गले गले खावलायहरदों जेन' थाबैनो नुजाफैयो आरो नैबे साहानि लाइनाव जेन' जिरायो आरो सिगांजों जायगा दङ नङाबा दाहाय सिखांनानै थाबायनानै एसे सिगाङाव फै होननानै बुजालायगोन बेनिखायनो आं खावलायखाबाय जेन' दानो हाबफैनाय गासिबो सिगां जिरायफैयो आं खावलायहरनाय थाबाय। हेल' दा बे समावहाय पेन्डेल सिङाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोमबो खृष्ट सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो सानजौफु समनि गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दा बे समावहाय जोंहा आर'जनि हाबाफारियाव थांसै बेनिखायनो जोङो दोंसे मोसाग्लांगोन सिगाङावहाय बिनि उनाव जों आर'जआव थांगोन बेनिखायनो साफ्रोमखौबो अननानैहाय गसंनो थाखाय बयखौबो गुरैयै खावलायनाय जाबाय। लोगोसे बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय। खावलायहरदों सिगांजों फैदो दे खेबसेनो गसंखाबाय जोंहा एसे दावखोबो दे दावखोबो एकदम जायगानो खालिथार नैबे सिगाङावहाय अननानै फै दे फै दावखोबो साहाजों जायगा दङ
रायजोआ लोगो रायजोआ फै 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 जोंहा दिनै रंजानि फै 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 जोंहा दिनै मोसानि फै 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 जोंहा दिनै रंजानि फै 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 जोंहा दिनै मोसानि दुखु गैया बियाव गाबनाय गैया दुखु गैया बियाव गाबनाय गैया सोरगो रायजोआ सोरगो रायजोआ सोरगो रायजोआ सोरगो रायजोआ फै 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 जोंहा दिनै रंजानि फै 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 जोंहा दिनै मोसानि फै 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 जोंहा दिनै रंजानि फै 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 जोंहा दिनै मोसानि जोङो दा बे समावहाय आर'जआव थांसिगोन Thank you.